बे एस जकिं ना मा जकिं नै बियो अमा बुन्दासोना बेथ' एस जकिंआ अमायाबो एसे मोजांबावसो अमाखौथ' मानसिफ्रा जाबावोसो सैमा ना मायो सैमा फाग्ला जेब्ला मा होनो सैमाफोर बायदि बे खि नागिरोना लामा खिना दोनो मानसिफ्रा बेखौ नागिरो एकदमबारे सैमा बायदि बिदि नागिरग्रा बियो एस जकिंआ जेब्ला सैमाया खियो होमबानो बियो मोनामसुहोयो इयो मा होनो सोर ससियेल मिडियायाव सोर नांलायदों सोर माबायदि भिडिअ होदों बेफोरखौ नागिरबाय थायो आरोना भिडिअ लाबोनो थाखाय गावनावथ' जेबो कन्टेन्ट गैया नालाय ओमफ्राय इयो भिडिअ लाबाखैमोन दै गोबाव जाबायमोन ओमफ्राय बै थास' बिबारा दाख्लैहाय थास' बिबार नङामोन देसन बियो सोरबा हारसा मानसिया दावराव जानायाव बेयाव भिडिअ लाबोफिनदों इनावथ' जेबो कन्टेन्ट गैया इफोरखौ लाबोआबा ओमफ्राय दायो आरो आं एनिथिं एनजयनि भिडिअ लाबोदोंमोन थ' बेखौ इयो रिपिट खालामदों आरोना जुदि नों मोजां मानसिबा आं होनदों नोंखौ सोर नोङो एस जकिं ओमफ्राय बेखौ होनदों आरोना आङो जुदि नों मोजां मानसिबा नों बे भिडिअखौ लाबोनानै खोथाखौ गोलाव खालामनाय नङामोन मिथिगौना एस जकिं नोंखौबो मिथियो आङो नों मोजां जानो नागिरबाबो जानाय नङा नोंखौबो मिथियो सिगां नोङो भाइरेल भिडिअफोरखौ होयोसो नोंबो फलोवार्स खामायना लानाय मिथिगौना नोङो आरो मा होनो एनिथिं एनजया आंखौ होनदों आरोना आंनि थाखाय नोंसोरो आंखौ मानसिफोरनि नोजोराव गाज्रि खालामनानै लाइक कमेन्ट आरो फलोवार्स बारायना लानो नागिरदों इदि होनदों थ' एनिथिं एनजया फंबाय बिदि नङा बाथ्राया इदि नङा इनि थाखाय आङो बानायाखै भिडिअखौ नोंनि सायाव मानो होनबा बिदि सानो मोनबाना आङो कपिराइट फैनाय लोगो लोगोनो बानायगौमोन मानो आङो सप्तासे टाइम होनोमोन ना आं नोंथांखौ बोखारगोनदां गाबोन बोखारगोनदां बिदि होननानै जों नायबाय थायोमोन भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन ओमफ्राय बोखारथारियावसो उफाय गैयियाव लाबोदों आरोना गोरोन्थि जाबाय निमाहा होदो नोंनिसिम आं निमाहा बिबाय जुदि नोङो गोसोआव गाज्रि मोनदोंबा आरोना आं गाज्रि साननानैबो नोंथांखौ बुङाखै जिखिनि आंनि गोसोआव सानदों बेखौ आं बुंदोंमोन आरोना ओमफ्राय एस जकिंखौ बुंदों आङो एस जकिं नों मासे सैमा फाग्ला मिथिगौना आं डाइरेक्ट होनबाय नोंखौ नों सासे बिमा बिफाखौ गावनि बिमा बिफा जोनोमगिरिखौ गारनानै सासे हिनजावनि न'आव गोरजिया थाहैनाय नों मालायखौ मा बुजायनो बेखौ सिगां मिथिग्रोनानै लाबानो जाबाय नोंनि खोथाखौबो जों मिथिगौना एस जकिं बेनिखायनो बारा मालायनि गेजेराव हाबलाबायनो नाङा मालाय रायलायगोन गावबागाव रायलायगोन खोथाफोरखौ सल्भ खालामगोन नोङो मानो हाबो बिदि नोङो जेब्लानो जोङो आं नोंखौ नुबायानो थाखाय फ्रायानो आं नोंखौ नुयो ससियेल मिडियायाव सोरबाफोर जुदि एसे दावराव जादों थ' खोथाखौ गोलाव खालामग्राया बिथाङा दै एस जकिंआ आं मिथिबाय आं नुखायो भिडिअफ्राव ओमफ्राय एस जकिंखौ होनदों आङो नोङो जोंनि गोरिबफोरनि थाखाय मा मोजां खामानि मावो थ' बिथाङा होनदों फेसबुकखौ सालायनो थाखाय जानला मानला मानसिफोरा हाया फेसबुक सालायनोबा बिराद साननो गोनां होनदों आरोना थ' नोंथाङा बै जोंनि बे हाबा जानाय हिनजावफोर बिथांमोना रोङै फेसबुक सालायनोनो रोङा थ' बिथांमोनखौ मानो फोरोंदों आरो बिथांमोननिफ्राय मानो फैसा लायो फैसा होआबाथ' नोंथाङा बानायनानै होआ मोनसे फेसबुक बानायनो होबानो नोंथाङा 2000 बियो मानि थाखाय बिथांमोना फेसबुकनिफ्राय फैसा मोनाखैनो थेवबो बिथांमोननिफ्राय फैसा लाग्रोयो नोङो आरो बेखौथ' बादान दे नों बिनानै लायो नोंबो बियो नोङो फिसाजोखौबो बिनो होयो नों इसेबां मोजां मानसिबा बै गोरिब गुन्द्राफोरनिफ्राय मानो फैसाखौ बोख्र'नानै जायो बेखौ सिगां खिन्थाग्रोलाय एस जकिं ना माकिं नोंखौ आं नोंनि सायाव माबा मोनसे होनदोंमोन नामा एनिथिं एनजया नोंनि सोर जायो हा सोर जायो नोङो खोथाखौ इसेबां गोलाव खालामदों दि जों रायलायगोन जोंहा माबा मोनसे जादों जों प्रब्लेमखौ सल्भ खालामलायगोन जों रायलायगोन नोङो गेजेराव हाबनो सोर हा ओमफ्राय नोङो होनदों आलुखौ आंनि फंबाय होननानै लानो लाजियो नोंनि फिसाजोआबो नोंखौ नोंनि बिफा होननानै लानो लाजिनांगौ बिदिबाथ' नोंहाबो फिसाजो दं हिनजाव दं बिहाव बिखुनजो दं बिनि सिगाङावनो नोंबो बै मालायनि भाइरेल भिडिअफोरखौ होयोमोन सिगांफोर दाथ' गैला दानबाय नोंखौबो नुदों नोंबो मोजां मानसि नङा नों जेरै ससियेल मिडियायाव मोजां देखायोना बिदि मोजां मानसि नङा नों सासे सैमा फाग्लासो बाट एस जकिं थ' बिथाङा होनदों आलुखौ गाज्रि भिडिअ लाबोयो कन्टेन्टआनो बेनोखा एस जकिं नोंथ' एकदम फेसबुकखौ सालायनो रोङो बाबरे फेसबुकनि मालिकानो नांला नोंथ' जेब्लानो मानसिफोरा माबा मोनसे एसे कन्ट्रभार्सि जागोन होनबाना बियो लाबोखागोन ओइ मैदोम ना मादों बिनि सायावबो नोङो बिराद बाथ्रा बुंदोंमोन साननैसो नों बै खामनाय अराव बे गारायाव नोङो संख्रि सारना होग्रासो नोंखौ मिन्थियो आं नों एसेबां सादु जानो नागिरनाङा भिडिअखौनो लाबोथाराखैमोन बियो कन्टेन्ट गैयामोन ना बेनाव सोरबा दावराव जागोन नामा सोरबा माबागोन नामा सोरबा नांलायगोन नामा बेखौ नोङो नेबाय थादोंमोन एनिथिं एनजेनि सायाव आं मोनसे भिडिअ लाबोबाय बिनि थाखाय नोङो लोगो भिडिअ बानायबाय नोङो सैमा नोङो खि मोनामसुग्रा सैमा नोङो मासे नोंखौ एसेबो मानसि बायदिबो साना आं गोरजिया थाग्रा मानसिफोरखौ मानसि बायदि सानालै एकदमबारे बिमा बिफा गावनि जोनोमगिरि बिमा बिफाफोरखौ दोननानै हिनजावनि न'आव सैमाथां माथां थांनानै थायो इदि मानसिफोरखौ आं बांसिनानो नुयो हिनजावजों सैमा बायदि खालामजानाय बेबो इदिनो खालामजायो खोमा इसेबां गावखौ मोजां साननाङा नोंबो सासे गाज्रि मानसिसो मिथिगौना थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंबाय आरोना आं खोथाफोरखौ गोलाव खालामबाय थाया आरो आं भिडिअ लाबोआ बिनि सायाव फार्स्ट आरो लास्ट बेनो भिडिअ आंना आं एस जकिं ना माकिं आं बेखौ सिनायाबो आरो बिनि सायाव आं भिडिअ लाबोआखै आरो बियो आंनि रावबो नङा जेबो नङा आं एनिथिं एमजेनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन जाहानि आगैनि भिडिअ कपिराइट हरनायनि थाखाय बिनि थाखायसो आङो एसे मानसिफ्रा मिथिदों होननानै भिडिअ लाबोदोंमोन आरोना लोगोफोर थ' बेयावहाय एस जकिंआ आंनि सायाव मानि थाखाय भिडिअ बानायनो दरखार सोर जायो बे एस जकिंआ थोद मोख्रा साइज अमा बुन्दा
थ' लोगोफोर आं बेयावनो मोनसे खोथा होननाय आरोना जोंहानि आलुनि फेसबुक पेजाव कपिराइट नांना दंमोन ना थ' बियो गाबाय आरोना आरो मोनसे दंबावो थेवबाबो गायाखै बियो उनाव गालांगोन खोमा मिथिया मा नोंथांमोना बांसिनानो होनदों आंखौ भिडिअखौ डिलिट खालामनो हो आब'खौ भिडिअखौ डिलिट खालामनो हो कपिराइट नांनायखौ होनदों थ' बे कपिराइट स्ट्राइक नांनाया भिडिअखौ डिलिट खालामबाबो थाङा बियो चेनेलावसो थायो आगोमोन बिनि थाखाय बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय बे चेनेलाव नांनानै थायो आरोना थ' बे कपिराइटखौ एनिथिं एमजायासो बोखारखो ना फेसबुक टिमासो बोखारखो बेखौ जों जेबो मिथिला आरोना थ' गाबाय आरो मोनसे दंबावो बेबो उनाव गागोन खोमा बेखौ जों मिथिया थ' चेनेला मोजां रिकभार मोजां जाफिननायनि थाखाय कपिराइटआ गानायनि थाखाय एकदमबारे गोसोखौ गोजोननाय मोनदों आरोना बयनिसिमबो थेंक इउ स' माच होनदों जोङो फल'वार्सफोरखौ साबस्क्राइबारफोरखौ मोननो थाखाय बिराद खस्थ' जानांगौ ओमफ्राय चेनेलफोरा जानला मोनला ग्र' जाया दै हाजार भिडिअ होबाय थाबाबो ग्र' जाया आरोना थ' चेनेल ग्र' खालामनो बिराद खस्थ' खालामनांगौ बिनि थाखायनो जों दुखु मोनदोंमोन आरोना थ' दिनैनि भिडिअआव जों एसे गोजोननाय फोरमायबाय मानो होनबा कपिराइटआ गाबाय आरोना थ' नोंथांमोना बेखौ मिथिनानै लादो एनिथिं एमजिखौबो दुखु दा मोनसै बयबाबो नोंथांमोनाबो साननानै ला बयहाबो दुखु जाखागोन मानो होनबा चेनेला एसे ग्र' जाखानाय आरो जेसेबांखि जोंनाव फल'वार्स दङ खमान दङ जोंनाव बुरजा गैया 33K बिदि दङ थेवबो जों बेखौनो लानानै गोजोननाय दङ मानसिफोरा जोंखौ सापर्ट खालामगोन आरो फल'वार्स जों मोनगोन उनावहाय भिडिअ होबानो बेखौ जोङो मिजिंथिबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदों आंखौ थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअआव थ' दिनैनि थाखाय बाय बाय सैमा बुंनायाबो लायालै लामानि दादु जानाय सैमायाबो नोंखौ नुबा खाय होननासो खारगोन हिनजावफोरनि बिथोराव नोंनि साइस गैसिनाथ' आयु उनाव गिदिर फिलौ गोनां नां हिनजावखौ जाबा एसे साइस जानांगौलै हौवाफोरनि खोथाया बेलेग सिलिं थाङोथ' नोंनिफ्राय हाबा जाखांनायफ्रासो आयु सारि गुन बारा सुन्दरि नोंथ' आयु सैमाया बेरायनाय नङा दां मोनामनायखायो खोमा दां सिख्लायाव गोलैयो ना हाबा जानायाव गोलैयो आं नोंखौ हमना मोनासै आयु बा बुरि गनायनाय साब्रै फिसा गारखांनानै नों ससियेल मिडियाआव ओंखारनांलालै ना हिनजाव मानसिफ्रा एसे साइस जानांगौब्रा आयु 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 सोर लागोन नोंखौ